लामाओ सुइतो हाइके बुमां बुमां बोथारजागै आबनो पर्यन्त एक्सिडेन्ट हिन सानानि आबो ब्रिशकेतु रोंगिया अथवा ब्रिशकेतु साग्ला नरक नुखुना दसराम कामियो सीए नि एगेन्स्ट गुली ककजाफुरु केबो विधानसभा बिसिं कक्सा सारा आ बेपारो आं निजि सावो आं ब्रिशकेतु देबबर्मा आफुरु एमएलए आं सावो आबोनि परे गोबांमा प्रेसार फायो सिनि उपर स्पेशली आनि उपर गोबांमा प्रेसार फायो तामनि बागै नों शासक दलनि अमहायके शासक दलनि बिरुद्ध ककसाई दंनि सासारनो रादाबाबो नों सारा गिया नरक जीवन सारागला शुधु तिप्रासानि बिरुद्धले नरक सारा गहायसि नरक तिप्रासा बाय तिप्रासानो वालाय रिदानि राजनीति खलायै बाहायकै शासन क्षमता फायनानि निजि सिटनो बाहायकै रमै नारगै तंमा आं जेसेबानो तिप्रासारनि खतिंथुं तिप्रासा कगै बोथार जाथुं आमनो आं साया तिप्रासानि हुकुम मुकुमनो बेबागनो सकमरथुं हायपानो क्षमता तंफुरु आं सारा गिया दा क्षमता करिफोरखौ आं सारागो हिमा हिसेबले नंनि आबोबो आमते हेकै तेबोसो राजनीति खलायनाय तेबोसो राजनीति खलायनाय अम हायके जिनि तिप्रासाराव ताबुक तुरु तुरु सिका ससियेल मीडिया बेबागनो दङ साबो तामो खलाय दं हायकेबा तामो खलायके आगिलाय थांनाय लिडार्सरो जों गाहामखायनो सिउ आबोनि बागै जों बुबाग्रानि लिडारशिपो बुबाग्रानो जों बेबागनो हामजागो अ 2023 नि सिगां जों जेसाखायपानो अ हानि बोसाराव थांगै बानजै थानानि पार्मानेंट सल्यूशन भारतनि संविधान मानिवै भारतनि संविधान जों जत बेबागनो रेसपेक्ट खायो डेमोक्रेसी जों बेबागनो हामजागो थिग हायफानो अ डेमोक्रेसी तिनो जोंनोबो मोथांजागनाय कायसा अ हानि बोसाराव दं थांगै माननाय जात दाबि जों अबश्य माननांगौ आजागासे जों थानसाखै सामुं खालायनानै नांगौ अम हायके अरै फरै खालायनायनि कक शुधु राजनीतिनि कक अ जागा जीएमपी इंगै तंगै जीएमपी नि थाइसा कक साराया बेबा कम्युनिस्ट नि कक मां साविमा दं अम हायरक जों तिरुक तिरुक जों माया खारलायनाय राजनीतिनो सिमि जों हामजागलाय तंगै इंया तंगै मानो जोंबो तंगै मान खामुं आईपीएफ टिवा कोनो मा साया दिनै आंबो एमएलए ngै तंग मान खामुं नों आरो कोनो मा साया दफानि बागै कोनो मा खलाया अम हाय राजनीति बदल तंगै मान्या बजेसिकबानो बिल्डिं कतर खाय तांजाक 5 स्टार होटेल हायपानो बिल्डिं तांगै तंतो अम हाय नगो तंगै माया आं जे नगो दफानि कक सावि माया जे राजनीति बदल तंगै जिनि दफानि बागै सामुं खलायमाया आ राजनीति बदल तंनानि कक गया किन्तु नरखाय तंनाय कारण नरकनि नाहारमुं नरक सीट हामजागो नरक निजिनि पावार हामजागो निजि मंत्री तंगै तंनानि मुसुंजागो नों सावो जे मंत्री इंना मुसुंजागो एमएलए इंनानि मुसुंजागो आं जुदि आगिनि सिमिपानो एमएलए मंत्री इंनानि इंखाय सेरायफोरनि सिमिनो राजनीति खालायमा इनकामु किन्तु जों तामनि बागै राजनीतिनो खालायनानै मुसुंगियाबा दफानि कक स्राय स्रायकै मा साया दफानि ककनो बसकांगो तलाङै मान्या गाव हाय राजनीतिनो जों खलायै तंमानि चाल आबोनि बागै नों जे राधा बाबू नों जे सामानि कग्रो अब बेलेखेनो आनि बागै हिंकै आं दासिमै सिक्सा हायिं जागो कारण इलेक्शन जरा सपायके दाउकै टिप जों आप्रो ऑब्जेक्शन खायके स्वामी विवेकानंद खायमानिनो जों आप्रो मूर्ति थेबामानो साजा गया हां दाबुकसे सानानि मुइतु मानजागो हायदे आजरा रखाय नों सायमालिया आजरबो जों नरक आजरबो सागांकै अहानि बोसारकबो नुखामु इ नरबो कुबि कुबि नति प्रसाद दफनो हामजागनाय नायनि आखन एक्सिडेंट इंग्लिश बोथार जागो रबि लिटन संहिन साइतंनाय रक जे जागा बुमां बुमां से बोथार जागो खरक थामनि बिसिं खरकसा कुनु मते यगै बकुना ओ नाहार तंगै नुगैसे जों आबरकनो सायमांले हाँ सीएम प्रोजेक्ट तब सिनि जितेंद्र चौधरी साहेब नो सीएम प्रोजेक्ट खलाय इंखाबले सीएम बो दसरो देव सीएम चालांखा ताम खैमान का सिनि तिप्रसाद दफानि बागै मुंसा खलायलां माया नरबो माया
norok kai nugui tongo bokha bisingkai norok boti prasarno hamari khlainani musung jagin tongo kintu o jatiyo rajnaitik bodol khlaimani bagi norok mungsa khlaimani ya haisibli asol kokba ga hadi faidi joto takuro bukuro tiprasa joto lukurok na ngono koinani musungo jeng joto tiprasa rok rajniti no torjagi abui jeng dofano torjagui dofani bagui samung khlailaino waisa te busugla jeng kiri koro khaimang tonglaisinaibा karon salbrum brum Bangladesh ni borok rok Tripura hasteo habui tongo abusung Debbarma saiman Radha babu sung aborokno nugia ang khud 3-4 bar ani simnatui Bangladesh ni borok khaiman ni rok romuyo sung thangui BSF rom yaka BSF ni dijin sa borok kam khai ka sung ni jifan thangui romuyo tobo dofa yok sama mantu ga salbrum brum omo haike Bangladesh ni borok kai tong manugui tongbo thaisa kok de sanoro tangga apurkai light khai kok saya শুধু রাজনীতি হামজাগি রাজনীতি ni kok simi রাজনীতি ni kok simi te bufru sijabai sinai noro o dofani borok te bufru sibai sinai noro khai neta rok se subsome omo hai রাজনীতি ni kok bang salai tongo dofa hamnani kok khai waise pano se saya ha musung usung bo Tripura hano khag mane Tripura ho Tripura sa wansa bebag no thansa kai no tong namusung shanti ke kintu je omo hai ke salbrum brum kasawi tongo ha omahai পরিস্থিতি কিন্তু Tripura hasteo Tripura sabbathar jama khai kuno bichar manya ha abrokno khai nure nukma noro nugya abrokno botui wasi wisu sadi Tripura sarok leksumani bazar mane phalani thaka khai mana khlaijak norok thaisa kogresa ang kebono kiriwi lasiwi odofani bagi samung khlai tongi jeng khanama loge loge ni jekono jaga sung thangi chini Tripura sarok jodi bekaidao klai tongkhakai abono sung problem tongkhai abono solution khainani bagi sung chaitogo tei solution khubo khlai ha norokhe tabu party ukri khaba tabu party khomotao kri khaba takai sung astobol no swami vivekananda khaijago khaimani amo sajagya ni saitong khata abo tabu mani sarkar sumbai hoyto dage jakhana amrono sadi je mani sarkar জীবনো গদনাও রিসার্চে রিয়া তাকাই বরনি গদনা রিসারিরা খাসা আবরকনো जों गाहाम खाय हायनो कक सामाबाय सिमिया राजनीति नि अभिज्ञता दङ हिने जत जागा राजनीति नि कक थेपाबै बरक नि बखानो ताबुक इलेक्शन कासु फेके बरक नि बखानो पाइनानि बरक नि बखा जाते आबुल ताबुल लुंगै थानसां तमनो बाहायके सुक्रुकनानि नरजे सेस्ता खलाय तमनि साइटक तमनि आबो जों स्राय स्राय केनो नुगुइ दं अमो हायके सिनि दफानो ता फालसिदि अमो हायके राजनीति नि कक बायमां सावि सिनि दफारकनो अराय बराय खायनानि मोथाकसिरि हिनि आं नरकनो कयनानि मुसुं जों हानसुक बसर राजनीति खलायलायका अ त्रिपुरा हानि दुकुरो तामो मानखाबा तिनि तामो मानखा ता पर्यन्त चिनि तंथाय नक जारा जारा नक तांगै दङ गामियाव रेजिस्ट्रेशन कायसा करै जों शुधु यासि सुरै फुंलायो चिनि जागा दङ ब जागा यासि सुरजाक सिमिनो किन्तु आसले प्रेक्टिकली नायनो थाखाय कुनु करै हे एडिसिओ 100% रोस्टार चालु खलाय मारक जों पगै थांखायंगला एडिसिओ चिनि बरक 85% दङ आजागा तामनि 100% रोस्टार जों चालु खलायने आबुनि बागै गोबांमा साजाना कक सानांखैथ गोबांमा ककनो दङ बायरि माइनिया अमाहायके दफानो नरक सिक्लका आबुनो तक ससाते अनेक समय लाई थांनाय किन्तु बुइनि दफांखाय गासावैनो दङ कै आबरनो नुगै नरकनि खे मकलरक योग्य दिबा हा नरकनि मकलबो योगदि बखाबो योगदि जों बाहायके मोथांजागनाय आमनो साइतुकदि अ जागा तिप्रासा बाय तिप्रासानो हामिया नि तिप्रासा बाय तिप्रासा नों हामिया सावै कुनु लाभ करै
गोबां राजनीति बदल जानजानि हामजाव मत थांनाय फायनाय किन्तु आ थांनाय फायनाय र निकोनो नों समालोचना खाइलाब करिबले नों साक साक वानसुगि नायगदि नों तिप्रासानि कक तो सारागिया तिप्रासानि हुकुमो मुकुमनो जे खलबुइ तंमानि हुमानि नंनि आमालो 25 बछर आमरनो बाहायके तो इसे मथांगैमान आमरनो आफुरकै सारागिया दाबु क्षमताव करिफुरकै नों आमन बागै सावै दं नुगै तंले जिनि तिप्रासा साबताम खालायदों फायदि कखाय अमसे जों जत बेबाखनो थानसाखैसे सामु खालायलेनो आकनो से वानसुदि जिनि बुबाग्रानो जों वाइसा जरारि लेन जिनि बुबाग्रानि बिसिंति जों अ हा दफा साबो नि बिसिंति जों फियकमान आबो जों दाबु स्राय स्राय नुगै दं जिनि बुबाग्रा सेक्रिफाइस खालाय सामु खालाय दं जों बनो बेबाखनो लगिरिथाय एमएलए मन्त्री उदोंया आबनो वानसुगै जों राजनीति खालाया जों जुदि एमएलए मन्त्री सिमिनो उंना मुसुङै दंगाय आं तिनिबो एमएलए उंगै दंमां खामु जों आं 2021 तारिख 2021 साल 29 जुनावनो आं अलरेडि रिजाइन दिबायखा हा किरिखांखाय रेडि खामु आं जुदि तंगै एमएलए न मुसुं दंखा आं तिनि मन्त्री उंगै दंमान खामु आईपीएफटी दंगै एमनकि बीजेपी रो मन्त्री बो फरखायखे किन्तु जों मन्त्री नि लुबिया जों एमएलए नि लुबिया जों दफानि बागै सामु खालायनानै मुसुङो नांखांखाय निजिनि जे दंमानिनो दफा मथांजानानि सामुंखाय जों बरकनो कुबुइ हामजागमा बाय कुबुइ खायरकमा बायखे जों दफानि बागै सामु खालायनाय शुधु सरकारि सुजुग सुबिदा मानखाय सरकारि बागै बरकनो चुबानाय अमाहिया निजिनि हत्य बस्तु बायमान जुदिनो निनि खाव तंखांखाय खाव मुचुमानि तंखांखाय हायनो सोशल मीडिया कयेकटा जार्नालिस्ट नुहुनै सिगांबार प्रिपारेशन खायै बमहायके सागांखाय तिप्रासारनि बोखानो पाइमान तिप्रासारनि बोखानो बाहायके उद्रुमुद्रु खालायमान थानसां दमानो सोबायनानि आमुसिबले नं नाहार बुंगो अमहायके नों दफानो अराय बुरै खालायना दाथांदि नोंबो खरकसा बरम गोनां सीएम उंगै थांजा अमहायके तिप्रासानो थककनानि बागै तिप्रासानो उरुमुरु खालायनानि बागै अमहायके कग्र सोशल मीडिया फायै दं आं बेलाय जाखामु आंबो तिनि लाइव फायना नांगला खामु फेनिनि कग्रनो खोनावै आं तिनि लाइव मा फायके जे अमहायके नों दफानो उरुमुरु ताख्लाय चिन्तानि गोबां एभिडेन्स दङ जे नरक एडिसी सरकार खालायफुर बमो हायके वानजि बसंनि बरकनो एडिसी हाव दाखा नरक जे बन अधिकार हानि त्रिपुरा हानि वानजि रकनोबो बन अधिकार दिते हबि हिनि नरक जे स्लोगान रिमाननि 2008 रगो 2013 रगो जों गाहामखायनो नुखा अमहायके ते बुल दाख्लायसि दं दाख्लायलायसि जे उंना तां उंगै थांखा इतिहास न तेउसा ताक खेकुरनि इतिहास न खेकुर काहंखाय बरक मनुष्यर तेबो ओ हानि बरक उरुमुरु जानाय ते नरनोबो हामजानाय बरक दङ जोंनोबो जलिजानाय बरक दङ खायफानो फादि राजनीतिनि उर्दे जों वाइसा दफानो वानसुगलाय दफानि बागै हिनि वाइसा जों यापिरिसालाय सामु खालायलायनायानो तेबो सोले किरिवि दंसिनायबा किरिलायमां उकुलगो उसुरुमां सिनि उकुलगो देवाल नांगै थांगा जों ते उसुरुनानि जागा गैखा गोबांमा जागाबो गोबांमा जराबो सिनि बरकनो गोबांमा बेबायदिनो थगायखे किन्तु नरक सारा गैया किन्तु आं सानाय ते साबो सावो थिनांगौबो सानाय आमसुंसिदों जतननो दिवालीनि खाकसामा ते हामबाय याफारै नरनि थानि आनि तिनि लाइभ खायमिनि अरनो पारिसिनाय जत लाइभ नाय दंनाय दाखुरो बुकुरो जतननो आनि खाकसामा ते हामजाकमा ते अक्रारक जतननो खुलुमु याफार गाहाम गोरों दंबायदि
se tei chini dofano phioknani bagui chini buwa grano logiri bai nani unthung hini ang suryo prarthana khayo tei khana kali mudaini dinobo okogno sung prayer khainai surinai kali mano je jungno phioksidi o hani busarokno phioksidi ama hini sung bono surilayan joto kaham kurung tongbaidi jung yoksama mansinai chini bubagrani bisingti abo jung joto poito khlai tongkha kano jung sanai bubagra ayuk lukthung jung tiprasada dofa ohani bojesa rajnitik bodolpan khlai tongtung ohani joto tiprasa ayuk logui tongtung ei thidango jung yoksama mansitung hambai khulumbai ke je accident ngi bothar jagui je jotono sanje kaham bairok tongbai jani jotono sanje kaham phaibe ke kai kok sanai bairok tongbai Diwalini jotono khaksangma tei hambai afaro joto ani life nai tongnai joto takuk bukuk okra chakra mare kiching jotono no khaksangma tei sarik jorani sanja jorani hambai afaro kodokma sallai thangka live rogo phaya bo balukha khnato Diwali Kali Puja kai hani bagai jotono no khaksangma tei hamjakmung yafaro tei okra chakra rokno jotono khulumung yafaro Diwali no rwksawi ang tini live o phaimani main karon wngkhangke omosi je mia nukha kaisa talkshow haino abo lai thangnai CPM ni amalni ex CEM borom ganang Radha babuni je kogrokno nuguise ang tini live ma phaisio ajaga bo ani kogrok bo tisamani bagui ang bini kogno reply rinani bagui ma phaike da bidut BJP thamano mani sate sate bo ajaga ani kogrok bo ullekh khaimani bagui ang bini kogno phiroknani bagui tini live o ma phaika jotono no sarik kaham jefro ang IPFT ni MLA ngui tongfru ang bono kaisa aini babe legal notice ro hormani tongo abo ke bo afro samani je regional party khainai ke ba IPFT kai party khainai ro আঞ্চলিক পার্টি খাইনে रो এখানে একদিন ওইখানে দুই দিন বান্দর মরণ কয়দিন হিনি যে বসামানি আবনন সে আঙ্গাফ্রু বনো লিগেল নোটিস রহমানি কারণ তিপ্রাসা রকনো বান্দর হেকেবা মুখরাবাই যে সুরজামানি আবো ঠিকিয়া নং খরকসা বরক নই
tiprasa khoroksa adong ngui neng tiprasa rokno je bandor hini je hinmani abon tisi ang nono afro legal notice rohor Radha babu neng hoyto afro kibo kirijaka kisa legal notice mane karon amon selai sikang nor je tiprasa rokno bandor theke arambho khaiye tam tam jani hinka abon rong saimansi neng ajaga kobangma kok anitibo saka je tini Brishaketu biang thangka tam ni bagi Brishaketu tini kubuni party ma thangka ha amono bo singka mane saka bo ajaga kabno angri pulai renen bagino tini laibo ma phaiman bo ajaga sao je nok kham thangka hangkai nung kubuni nogo tangi thana ba nung anok ni horno ba thardi akobrugo bo aro saka Radha babu যে রাজনৈতিক বদল তঙ্গই দফানি বাগৈ সামং খালাইনাय hini yapri semani jesa রাজনৈতিক বদল ফান থাংতু আং খরকসা তিপ্রাসাঙ্গৈ jesa যেকোনো রাজনৈতিক বদল তিপ্রাসানি কাহাম একবা তিপ্রাসানি হামারি খালাইমানি হংকাই আং নক খামতামো রাজবাড়ি হাইকে নক তাংজাগো ফান আং তংনিয়া নক খাম খাইতো হাসালনি কক্সি আর নং রাজনীতি নো নিজেনি নক বাই তুলনা খাইকা হাঙ্কাই ইংলাক নং আগিনি দিনে ন অম হাইকে সায়াওই তিনি অকগ্রগ্ন তিনি জনগণই থানি সানানি নায়ো যে আষ্টবল ন স্বামী বিবেকানন্দ খাইথানি নরক জলিখা আফ্রো বাদারিখা হিনি নং যে নিনি ভিডিও নে লাস্ট ফাইসিংগো নং যে সামানি আমনি কাইसा नों जे आश्रबल न स्वामी विवेकानंद खाइथानी नों जे जाजागे अंखा आमो बुफ्रु साका आमो सुनो फुनुकदि आमा मारिनो फुनुकदि नों राजबारिनि बिसिकांगो दुइटा मूर्ति थेपाजाका आफ्रु ओ स्टेट गवर्नमेंट नरक सरकार रूल खाइतंगो आजराव नों सावसों आफ्रुबो मुसुंगिया आजागा खलायनानि आ CPM सरकार नर 25 বছর 1 লাখ আতরে চালগুই তংফ্রু নং তাঙ্গি কক থাইসা সারাগিয়া তিনি নিনি চিয়ার করিখা নং তিনি সাই তংমানো চিয়ার তংফ্রু তাঙ্গি সায়া আং Brishaketu Debbarma লাইভ সাই তঙ্গ অন রেকর্ড সাও নং হাইকিনে অন রেকর্ড সাই তং আং IPFT পার্টি আগিনি সিমিনো খলাইয়া আং রাজনীতিনো হাবো হামজাগিয়া কিন্তু দফানো বানচিরিনানি বাগৈ দফানো মোথাং নারগনানি বাগৈ তিপ্রাসানি হুকুম মুকুমনো মোথাং নারগনানি বাগৈ IPFT मा खलाइया कारण नरक हाइ बरक CPM खलायै तंखांगाय तिनि त्रिपुराहाव CPM सरकारनो चालुगै तंखांगाय तिनि त्रिपुराहानि तिप्रासारनि कुनु हुकुम मुकुमु जों काश्यपन नारगै मानग्ला खामु आबो जों काहामकै सायमानानि बान्ता আর नों जे सावो ताबुखाय ओरो वाइसा बियां थाका Brishaketu दफानि बागै सामुं खायनानि बागै याप्रि सेजाक ताबुबो खलायनाय आं MLA तंफ्रु नों काहामखायनो नुकना ते सारा त्रिपुरानि तिप्रासारक बेबागनो नुगै दङ जे बाहायखाय नरकनि जरावो रवि लिटन बम हाइके बुथारजाका आं विधानसभा स्राय के सावो नरक सासाका CPM नि कुनु MLA सासाका रवि लिटन तांगि बाथारजाका तांगि सुक्राम Debbarma नंनि CPM नि जरावो SDM ऑफिस बुसिकांगो ककजाक मानि साबो कक साका एसेम्बली बिसिंगो जों त्रिपुरालेण्ड हामजागो सेपारेट स्टेट खायसे जोंते बानसिया हाइनि बागै ऑन रेकर्ड पत्र पत्रिका जत न्यूज जत एविडेंस दङ आं एसेम्बलीयावबो त्रिपुरालेण्डनि कक साव तांगि साया दंनाय नरक सावो 12 कक बरकनो ओ जागा सरकारि बासा खलायका कक बरक आगिनि सिमिनो सरकारि बासा अंना नांमानि तामनि बागै 72 मा अंका आगिनि सिमिनो अंना नांमानि आमो तबो द नरक खलायका ओके बेलाय काहाम कक किन्तु नरक सासा कक बरकनो एसेम्बली बिसिंगो कक बरक कक दे सानर ताम खायना कक बरक सरकारि बासा खलायतनि सिमि सामुंगो फनांदि प्रेक्टिकल तुबुदि खरक बुसु एसेम्बली बिसिंगो कक बरक बाय स्राय के कक नारगमानि दं
जों ताबुक नुकजाक बोले जितेन चौधरी नो उसुकां आस्तो बोलो जे मीटिंग जितेन चौधरी नो मुख्यमंत्री मास नामनाय हाँ सिगांबारिया प्रोजेक्ट अमो हाय 70 बछर सीपीएम रो कोनो दिनो तिप्रासाना मुख्यमंत्री मास नामनाय हिनि सामानि गरैखौ आमता हाय कोनो मारि गरैखौ तिनी तांगै आबो मा खलायखा सीपीएम सरकार गरैखा आंखाय ताबुक तिप्रासाना बुसकां तनियाको तिप्रासानि कान्ड सिलाय बेरावै कगै अलखाय अतकमा कसमनि बोसारनो तेवैसा मुख्यमंत्री ननि आमो हाय इमां रक नरक तानुकसिरि तिप्रासारक न जे अमो हायखे राजनीतिनि बासा बाय जोंथ' राजनीतिनि बासा रोंगिया नरक जेबाबे तिनि राजनीतिनि बासा बाय नोंनिया आक्रमण खालामनिया गोबांमा नेता रक न किन्तु नों आगि खरकसा आदं उंगै तंफ्रु नंनि सरकार चालुगै तंफ्रु तामुगै कक सारागिया हाँ तांगै रबिलिटन बुजागै बोथारजाक मानि जों बेबागनो सावैमान दङ नों आबनो जे एक्सिडेन्ट नोंगै बोथारजाक हिनि सामानि एभिडेन्स रक साखि रक ताबुकबो जतनि खावनो तंगो ते भिडिअ रकबो तंगो आबनो नों नायनायदि ताबुक चिनि तिप्रासार प्रमोद नगर रकनो जेनारेल रक खलायखि बायखिया हाँ सीपीएम नि आमालो 13,000 फेमिली वानजै नों नरक एडीसी सरकार चालुगै तंफ्रु वानजैनो एडीसी एरिया दाखा ते ताम खलायना तंखो ते ताम सिखलायनाय आबरकनो चिनि हानि बुसारकबो जों गाहामखाय बुजिथाय जे सायमानथाय जे आकरनो जों बरनो सोंथाय तिनि आस्ट्रबलनो स्वामी विवेकानंद मैदान खलायखा सरकार तंफ्रु नोंतां कक सारागिया थाइसेबानो आबनो ताखलायदिनि तांगै सारागिया सीट कमाना किरिजागो आं सीट न कमाना किरिजाया राधा बाबू आं सीट न कमानानि किरिजागिया आं दसरामो ककजाक फुरुचिनि बरक आं एसेम्बली बिसिं साव अन रेकर्ड तंगाबो बेबा साराकेबो सारागिया आं सीट न हामजागै सीट न आनि आसल नाहारमुं अब आं वानसुगिया कोनो दिनो फान आनि नाहारमुं आं हा दफानो हामजागो तिप्रासारकनो जेसेकेबान बानसिरिनानि जों कायसा लामा मा खलायनाय नों साव नक थामुकदि आनो बिल्डिं तांगिरिदे राजबारि हायके आ जागाव जुदि तिप्रासानि हामक्राय करिंका आं तंगिया नरक हुंका बमो हाय बरक तिनि जे नरक हाय बरक र माने आं तिप्रासानि बिरुदे साइटं बनरक थाइसे कक सारागिया कारण सीट कमाय थाङोनो आनि नेतागिरि कमाय थाङोनो आबनो नरक किरि जागो जों किरिनाय बरक गिया बुजिखा दे जों आनि सीट कमानानो किरिया आनि दफा दे कमाय थानो आमनो सिकिरिउ तिनि जों बुबाग्रानि लिडारशिप बुबाग्रा जेहेतु जोंनो फियगनानि बागै या ब्रिसाजा आजागावसो जों सामुं खलायदोंमोन हाँ आजागा नों अजागा बाहायसा अजागा वाइसा हाँ नों साव सीपीएम फान फाइमानो बरक बीजेपी फान थांमानो जे बरक रक जे लिडार रक निजी बाय थांसिमी हामजागो आ लिडार रक नों जेसेबां साइटनि किन्तु निनि ब्रिशकेतु देबबर्मा बेपार रकनो आमो हाय चियार रकनो एमएलए सिपनो कोनो दरकार नांजोगे 3 बछरनि परने आं रिजाइन दिखा तांगै रिजाइन दि आं ग्रेटर तिप्रालेन अथवा तिप्रालेन नांगौ जदिनो चिनि बरकनो तिप्रालेन निकग्रक जों एसेम्बलियाव सावैबो जों कारिमान्या हंकाय तिप्रालेननि जे नाहारमुं आजागा सगैया हंकाय जों अबश्य याखाना नांनाय जे जागा चिनि दफा यकसानानि यूनिटी थानसा खलायनानि आ जागा जुदि जों थाना नांखाय जों जेसाना फान याखानाय आरो सीट न हामजागै एमएलए सीट न हामजागै जों आ जागा न खलाय दंनानि आबो निनि थिउरि अंगानो कारण नंनि थिउरि हंकाय नंनि वानसुम हंकाय आनि दफा आस्तबल न स्वामी विवेकानंद खायथुं राजबारिनि बिसिगांगो मूर्ति तुबथुं आं क्षमता तंतंपुरखाय सारा गया दा क्षमता करिखा दा खाय साइतंगो माने नंनि आमुखाय कायसा राजनीतिक दा बुट सटननानि बिसिगांगो इलेक्शन फाइट दंखाब्ला
তা টিপ্রাসারকনি বখানো বাহিকে বুট সতননানি টিপ্রাসারকনি ও হানি টিপ্রাসারকনি বুট মাই হাঙ্কা ও জায়গা কোনো সরকার গঠন খাইমিয়াও বেবাক নো সাইমানো তাবুক যত বেবাক সাইমানো যে বুবাক রাখরি হিংকাই ও হাও ত্রিপুরাও কোনো রাজনৈতিক বদল সরকার গঠন খাইমাইয়া বুঝিখাদে आं आगिबो टिप्रालेनि कक सावो ताबुकबो साइ दङ जे मानसाक सावै थांनाय जे जुदि नांखांखाय राजनीति खालायै दंनाय राजनीति खालायखायनो सिमिनो जिनि दफाना हामजागो राजनीति खालायखाय सिमिनो दफानो फियक माननाय अमहाया किन्तु नरक हायखाय निजिनि फलानो थालै निजिनि टिप्रासारकनो लामाओ सुइतो हाइके बुमां बुमां बोथारजागै आबनो पर्यन्त एक्सिडेंट हिन सानानि आबो ब्रिशकेतु रोंगिया अथवा ब्रिशकेतु सागला नर नुखना दसराम कामियो सीए नि एगेंस्ट गुली ककजाफुरु केबो विधानसभा बिसिं ककसा सारा आ बेपार आं निजि सावो आं ब्रिशकेतु देबबर्मा आफुरु एमएलए आं सावो आबोनि परे गोबांमा प्रेसार फायो जिनि उपर स्पेशली आनि उपर गोबांमा प्रेसार फायो तामनि बागै नों शासक दलनि अमहायके शासक दलनि बिरुद्धे कक साइ दंनि सासारकनो राधा बाबु नों सारा गिया नरक जीवन सारागला शुधु टिप्रासानि बिरुद्धे नरक सारा गहायसि नरक टिप्रासानो वालाय रिदानि राजनीति खालायै बाहायकै शासन क्षमता फायनानि निजि सिटनो बाहायकै रमै नारगै तंमा आं जेसेबानो टिप्रासारकनि खतिंथुं टिप्रासा कगै बोथारजाथुं आमनो आं साया टिप्रासानि हुकुम मुकुमनो बेबागनो सकमरथुं हायपानो क्षमता दंफुरु आं सारा गिया दा क्षमता करिफोरखौ आं सारागो हिमा हायसेबले नंनि आबोबो आमते हायकै तेबोसो राजनीति खालायनाय अम हायके जिनि टिप्रासारकबो ताबुक तरु सिका ससियेल मीडिया बेबागनो दङ साबो तामो खालाय दं हायकेबा तामो खालायके आगिलाय थांनाय लिडार्सरक जों गाहामखायनो सिउ आबोनि बागै जों बुबाग्रानि लिडारशिपो बुबाग्रानो जों बेबागनो हामजागो अ 2023 नि सिगां जों जेसाखायपानो अ हानि बोसारक थांगै बानजै थानानि पार्मानेंट सल्यूशन भारतनि संविधाननो मानिवै भारतनि संविधाननो जों जत बेबागनो रेसपेक्ट खायो डेमोक्रेसीनो जों बेबागनो हामजागो थिगो हायफानो अ डेमोक्रेसी तैनो जोंनोबो मोथांजागनाय कायसा अ हानि बोसारक दं थांगै माननाय जात दाबि जों अबश्य माननां आ जागासे जों थानसाखाय सामुं खालायनानै नांगौ अम हायके अरै फरै खालायनायनि कक शुधु राजनीतिनि कक अ जागा जीएमपी इंगै दंगै जीएमपी नि थाइसा कक साराया बेबा कम्युनिस्ट नि कक मां साविमा दं अम हायरक जों तिरुक जों माया खारलायनाय राजनीतिनो सिमिसिं हामजागलाय दंगै इंया दंगै मानो जोंबो दंगै मान खामुं आईपीएफ टिव कोनो मा साया दिनै आंबो एमएलए इंगै दं मान खामुं नों आरो कोनो मा साया दफानि बागै कोनो मा खालाया अम हाय राजनीति बदल दंगै मान्या बजेसिकबानो बिल्डिं कतर खाय तांजाक 5 स्टार होटेल हायपानो बिल्डिं तांगै तंतो अम हाय नगो तंगै माया आं जे नगो दफानि कक सावै माया जे राजनीति बदल तंगै जिनि दफानि बागै सामुं खालायमाया आ राजनीति बदल तंनानि कक गया किन्तु नरखाय तंनाय कारण नरकनि नाहारमुं नरक सीटनो हामजागो नरक निजिनि पावारनो हामजागो निजी मंत्री तंगै तंनानि मुसुंजागो नों सावो जे मंत्री इंना मुसुंजागो एमएलए इंनानि मुसुंजागो आं जुदि आगिनि सिमिपानो एमएलए मंत्री इंनानि इंखाय सेरायफोरनि सिमिनो राजनीति खालायमा इनकाम किन्तु जों तामनि बागै राजनीतिनो खालायनानै मुसुंयाबा दफानि कक स्राय मा साया दफानि ककनो बोसगांगो तलाङै मान्या गाव महाय राजनीतिनो जों खालायै तंमानि चाल आबोनि बागै नों जे राधा बाबु नों जे सामानि कग्र अब बेलेखेनो आनि बागै हिंखाय आं दासिमायसिक जाहायिं जागो कारण इलेक्शन जरा सपायके दाउखाय जों आप्रो ऑब्जेक्शन खायके स्वामी विवेकानंद खायमानिनो जों आप्रो मूर्ति थेपामानो साजा गया
दाबुकसे सानानै मुइतु मानजागो हायदे आजरारखाय नों साइमानलिया आजरारबो जों नरक आजरारबो सागाखाय अ हानि बुसारकबो नुखामु इ नरबो कुबि कुबि नति प्रसाद दखनो हामजाकनाय नायनि आखन एक्सिडेन्ट इंलिश बुथार जागो रबिलिटन संहिन साइटंनाय रक जे जागा बुमां से बुथार जागो खरक थामनि बिसिं खरकसा कुनु मते यगै बकना ओ नाहार तंगै नुगैसे जों आबरकनो साइमांले हा सीएम प्रोजेक्ट दाबु सिनि जितेंद्र चौधरी साहेबनो सीएम प्रोजेक्ट खलाय ओंखाबले सीएम बो दशरथ देव सीएम चालांखा ताम खाइमांखा बासिनि तिप्रसाद दफानि बागै मुंसा खलायलांमाया नरबो माइया नरबखाय नुगै दङ बखा बिसिंखाय नरबो तिप्रसादनो खामारि खलायनानै मुसुं जागै दङ किन्तु अ जातीय राजनीतिक बदल खलायमानि बागै नरब मुंसा खलायमाया हाइसिबले आसलखौ गाहायदि फायदि जत ताखुरो बुखुरो तिप्रसा जत लुकुरना आंनो कयनानै मुसुंगो जों जत तिप्रसार राजनीति न तर जायगायावै जों दफा न तर जागै दफानि बागै सामुं खलायलायनो वाइसा ते बुसुगले जों किरि कर खाइमां तंलायसिनायबा कारण सालब्रुम बांलादेशनि बरग्रक त्रिपुरा हास्तेव हाबै दङ आबुसुं बेबागनो साइमान रादाबाबु सं आबरनो नुगिया आं खुद 3-4 बार आनि सिमनातै बांलादेशनि बरक फाइमाननि रमुयो जों थाङै बीएसएफ रमियाखै बीएसएफ नि डिजिन साहर बरक काम खायखै जों निजिफान थाङै रमुयो तबो दफा yok sama mantum सालब्रुम अमो हायके बांलादेशनि बरक काइटं मा नुगै दंबो थाइसा कक दे सानरो तांगा आपुरके लाइट खाइ कक साया शुद्ध राजनीति हामजागै राजनीतिनि कक्समी ते बुफ्रु सिजाबाय सिनाय नर अ दफानि बरक ते बुफ्रु सिबाय सिनाय नर खायनाय तारकसे सबसमे अमो हाय राजनीतिनि ककबां सालाय दङ दफा हामनानि कक वाइसे पानोसे साया हा मुसुंगो सुंबो त्रिपुरा हानो खा माने त्रिपुरा हो तिप्रसा वानसा बेबाग न थानसा खाय न तंग नमुसुंगो शान्तिखे किन्तु जे अमो हायके सालब्रुम कासावै दङ हा अमो हाय परिस्थिति दङ त्रिपुरा हास्तिव तिप्रसा बोथार जामाखाय कुनु बिचार मानिया हा आब्रक नखाय नुले नुकमा नर नुगिया आब्रक न बतै वाइसु सादी तिप्रसा रक लेक्सुमनि बाजार माने फालनानै थाखाय माना खलायजागो नरक थाइसा कगदेसा आं केबनो किरिवि लासिवि अदफानि बागै सामुं खलायदों जों खानामा लगे लगे निजे कोनो जागा जों थाङै जिनि तिप्रसा रक जुदि बेकायदाव खलायदों खाय आबनो जों प्रब्लेम दंखाय आबनो सल्युशन खायनानै बागै जों चाइतगो ते सल्युशन खुब खलायो हा नरखे दाबु पार्टीयाव करिबे खाबा दाबु पार्टी क्षमताव करि खाबा ताखाय जों आस्तबल न स्वामी विवेकानंद खायजागो खायमानि आमो जाजागिया नि साइटं खाता अब ताबु मानि सरकार संबाय हयतो दागे जाखना आमरनो सादी जे मानि सरकार जीवनो गदनाव रिसार्च एरिया ताखाय बरनि गदना रिसारिरा खासा आबरनो जों गाहामखाय हायनो कक सामाबाय सिमिया राजनीतिनि अभिज्ञता दङ हिने जत जागा राजनीतिनि कक थेपावै बरकनि बोखानो ताबुक इलेक्शन कासु फेके बरकनि बोखानो पाइनानि बरकनि बोखा जाते आबुल ताबुल लुंगै थानसां तमानो बाहायके सुक्रुकनानि नरजे सेस्ता खलाय तमानि साइटक तमानि आबो जों स्राय केनो नुगै दं अमो हायके जिनि दफानो ता फालसिदि अमो हायके राजनीतिनि कक बायमां सावै जिनि दफारकनो अराय खायनानि मोथाक सिरिहिनि आं नरकनो कयनानि मुसुं जों हानसुक बसर राजनीति खलायजायखा अ त्रिपुरा हानि लुकुर तामो मानखाबा दिनै तामो मानखा ता पर्यन्त जिनि तंथाय नक जारा नक तांगै दङ गामियाव रेजिस्ट्रेशन कायसा करै जों शुद्ध यासि सुरै फुंलायो जिनि जागा दङ ब जागा यासि सुरजाक सिमिनो किन्तु आसले प्रेक्टिकली नायनो थाखाय कुनु करै हैं
एडिसियो 100% रुस्टार चालू खालाय मारक जों पगै थांखायला एडिसियो चिनि बरक 85% दं आजागा तामनि 100% रुस्टार जों चालू खालायने आबुनि बागै गोबां मा साजानायखौ सानांगैथ' गोबां मा कगनो दं बायरि माइनिया अमा हायके दफानो नरक सिक्लका आबुनो तो ससाते अनेक समय लाई थांनाय किन्तु बुनि दफा हांकाय कासावैनो दं कई आबुनो नुगै नरकनि खे मकल रक योगिया दिबा हा नरकनि मकल बो योग दी बो खाबो योग दी जों बाहायके मोथांजागनाय आमनो साइतुक दी ओ जागा तिप्रासा बाय तिप्रासानो हामिया नि तिप्रासा बाय तिप्रासा नों हामिया सावै कुनु लाभ गरै गोबां राजनीतिक बदल जानजानि हामजाव मत थांनाय फायनाय किन्तु आ थांनाय फायनाय र निकौनो नों समालोचना खाय लाभ गरैब्ले नों साक वानसुगि नायगदि नों तिप्रासानि कक तो सारागिया तिप्रासानि हुकुमो मुकुमनो जे खलबुइ तो माने हुमानि नंनि आमालो 25 बछर आमरनो बाहायके तो एसे मोथांगैमान आमरनो आफुरकाय सारागिया दाबो क्षमताव गरैफुरकाय नों आबन बागै सावै दं नुगै दंब्ला जिनि तिप्रासा साबो तामु खालाय दं फायदि कखाय अमसे जों जत बेबाखनो थानसाखैसे सामु खालायलेनो आकनो से वानसुगि जिनि बुबाग्रानो जों वाइसा जरारि लेन जिनि बुबाग्रानि बिसिंति जों अ हा दफा साबो नि बिसिंति जों फियकमान आबो जों दाबो स्राय नुगै दं जिनि बुबाग्रा सेक्रिफाइस खालाय सामु खालाय दं जों बनो बेबाखनो लगिरिथाय एमएलए मंत्री उदुंया आबनो वानसुगि जों राजनीति खालाया जों जुदि एमएलए मंत्री सिमिनो उना मुसुङै दंगाय आं तिनिबो एमएलए ngै दंमां खामु जों आं 2021 तारिख 2021 साल 29 जुनावनो आं अलरेडि रिजाइन दी पाइखा हा किरिखांखाय रेडि खामु आं जुदि तंगै एमएलए न मुसुं दंखा आं तिनि मंत्री ngै दंमान खामु आईपीएफ दंगै एमनकी बीजेपी रक मंत्री बो फरखायके किन्तु जों मंत्री नि लुबिया जों एमएलए नि लुबिया जों दफानि बागै सामु खालायनानै मुसुङो नांखांखाय निजिनि जे दंमानिनो दफा मोथांजानानै सामुखाय जों बरकनो गुबै हामजागमा बाय गुबै खायरकमा बायखे जों दफानि बागै सामु खालायनाय शुद्ध सरकारी सुजुग सुविधा मानखाय सरकारी भाবে बरकनो चुबानाय अमाहिया निजिनि हत्य बस्तु बायमान जुदिनो निनि खाओ तंखांखाय खाओ मुचुमानि तंखांखाय हायनो सोशल मीडिया कयेकटा जार्नालिस्ट रनो नुहुनै सिगांबार प्रिपारेशन खायै बमहायके सागांखाय तिप्रासारनि बखानो पाइमान तिप्रासारनि बखानो बाहायके उद्रुमुद्रु खालायमान थानसां दमानो सोबायनानि आमुसुबले नंनि नाहारमुंगो अमहायके नों दफानो अराय बुरै खालायना दाथांदि नोंबो खरकसा बरम गोनां सीएम ngै थांजा अमहायके तिप्रासानो थककनानि बागै तिप्रासानो उरुमुरु खालायनानि बागै अमहायके कग्र सोशल मीडिया फायै दं आं बेलाय जाखामो आं मतिनि लाइव फायना नांगला खामो फेनिनि कग्रनो खोनावै आं तिनि लाइव मा फायके जे अमहायके नों दफानो उरुमुरु ताख्लाय चिन्तानि गोबां एविडेंस दं जे नरक एडिसी सरकार खालायफुर बमो हायके वानजि बसंनि बरकनो एडिसी हाव दाखा नरक जे बन अधिकार हानि त्रिपुरा हानि वानजि रकनो बन अधिकार दिते हबे नि नरक जे स्लोगान रिमानि 2008 रगो 2013 रगो जों गाहामखायनो नुखा अमहायके ते बुल दाख्लायसि दं दाख्लायलायसि जे अंना तां ngै थांखा इतिहास न तेवसे ताक खेकुरनि इतिहास न खेकुर काहंखाय बरक मनुष्यर तेबो ओ हानि बरक उरुमुरु जानाय ते नरनोबो हामजानाय बरक दङ जोंनोबो जलिजानाय बरक दङ
haifano phadi rajniti ni urde sung waisa dofano wansuk dofani bagui hini waisa sung yapiri selai samung khlai lai nei tebu sile kiriwi tong sinaiba kirilaimang ukulogo usrumang sini ukulogo dewal nangui thangka sungte usrunani jaga gurikha gobangma jagao gobangma jorao sini borok no gobangma babene thokaike kintu norok saraiya kintu ang sanai tei sabo thinanggo sanai amsung situng jotono diwalini khaksangma tei hambai yafarui noroni thani ani tini live khaimini orono parisinai joto live nai tongnai takuro bukuro jotono ani khaksangma tei hamjakma tei okrarok jotono khulumung yafar kaham krung tongbaidi se tei chini dofano phyognani bagui chini buwa grano logiri bai nani ungthung hini ang suryo prarthana khayo tei khana kali mudaini dinobo okogno sung prayer khainai surinai kali mano je jungno phioksidi o hani busarokno phioksidi ama hini sung bono surilayan joto kaham krung tongbaidi jung yoksama mansinai chini bubagrani bisingti abo jung joto poito khlai tongkha kaino jung sanai bubagra ayuk lukthung jung tiprasada dofa ohani bojesa rajniti bodolpan khlai tongtung ohani joto tiprasa ayuk logui tongtung ei thidango jung yoksama mansitung hambai khulumbaike